गिबियावनो रायजों बड'लेण्डनि चेयारमेन हिसाबै बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा लोगोसे आसामनि गासैबो रायजो राजाखौ आं गिबियावनो दिनैनि बे माने जोंनि जोनोम सान अर्थात दिनै ब्रैथि गायसनथाय साननि हिसाबै बिथांमोन बयखौबो जों रायजिं फेमिलि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों जि थांखि बिथांखिखौ लानानै थांनाय 2020 मायथाइनि दिनैनि दिन 2 नभेम्बराव जों जोनोम होदोंमोन आरो बे जोनोम होनायनि लोगो लोगोनो जों बेहाय धोरोम राव धोरोम बासिया जासे जोंनि रांखान्थि बिथिं जोंनि माने हारिमु बिथिं आरो बिनि उनाव जोंनि समाजखान्थि मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै जोङो जितु समाजाव जि बाथ्राफोरखौ दिनै फोसावनांगौ आरो बे हिसाबैनो जोङो रायजिं बड'लेण्ड हिसाबै जों फोसावबाय थादों आरो बेहाय जोङो गोबां बेबायदि जोंनि रायजिं बड'लेण्डआव थाग्रा फेमिलिनि जाय रिपर्टार बिथांमोनाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों थांनाय 2020 निफ्राय लानानै दिनैसिम नैबे 2024 सिम बिथांमोना गोबां गावसिनि खस्थ' नाजानाय हर सान बिथांमोना मेंनाय गैयाजासे बानाय गैयाजासे बिथांमोना खामानि मावनानै दिनै रायजिं बड'लेण्डखौ गासैबो बर' रायजो राजा आरो गुबुन गुबुन जनगोष्ठीनि नोजोराव दिनै अनसायजानायखौ जों मोननो हादों आरो बेखौ आङो धन्यबाद होगोन गासैबो रायजो राजाफ्रा बिटिआर ओनसोलनि आसामनि रायजो राजाफ्रा रायजिं बड'लेण्ड निउस माने पर्टेल निउसखौ अनसायनानै लादों आरो दिनै बिथांमोना जोंखौ मोनसे सिक्युरिटि होदों आरो मोनसे जोंहा बेखौनो गोग्गानाय मोनदों जे बिथांमोननि जि नाजावनाय बिथांमोननि जिखिनि जोंखौ एक्सेप्ट खालामनाय बेखौ लानानै आरो बिनिफ्राय साबसिन बोरै जों खौरां दैथायहैनो हागोन फैगोन समफोराव जोंनियाव जिखिनि थासारिफ्रा जाबाय थादों गुबुंले थासारि जेखौ जोङो समाजाव फोसाबनांगोन जि जायगायाव जोंनि दुखिया श्रेणी गोरिब गुन्द्रा आरो जोंनि बेहाय जिखिनि उन्नति जाबाय थादों बेफोरखौ जों रायजो राजानो माबायदि जों मेसेज होनानै जोंनि रायजिंनि गेजेरजों जों फोरमायलांनो हायो रायजिंनि गेजेरजों जाहाथे गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा जाहाथे जिरायनानै न'आवनो नायनो हायो जों बेखौ जेब्लायबो जोङो फोसावलांनो थाखाय जेब्लायबो खामानि मावगोन आरो जों आसा खालामदों नोंथांमोनखौ दिनै खावलायदों फैगोन 2025 आव जोंनि जि 5थि जि गायसनथाय सान बेखौ जों गाजा गोमजायै खुंगोन आरो एबार जों सानदों माने गोबां जों आलासिफोर लिंगोन जोङो दा थुलमुल जोङो खुंदों जों फैगोन समाव नोंथांमोननि मदद रायजो राजानि अनसायनाय गासैबो बे जोंनि क'क्राझार बिटिआरनि रिपर्टारफोरनि अननाय अनसायनाय आरो जोंनि गासैबो बुद्धिजिबिफोरनि अननाय मोजां मोननाय गासैबो दल हंगोदोनफोरनि मोजां अननाय आरो मोजां मोननायफोरखौ अनसायनानै मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना फैगोन समाव अरायसमबो जोंजों थाफागोन आरो बिथांमोनजोंबो जों थाफागोन आरो बिथांमोननि गासैबो सुखु दुखु खैफोद आफोदाव रायजिं बड'लेण्ड हिसाबै जेब्लायबो जोङो निउस जोङो मोजाङै जों फोसावलांबाय थागोन बेखौनो आसा खालामबाय आरो फिन खेबसे बयखौबो दिनै बे गोथार सान बुब्लिजों लोब्बा लानानै गासैबो जोंनि रायजिं फेमिलि जानानै बिटिआर ओनसोल आरो जोंनि आसामनि गुथे रायजो राजाफोरखौ जोंनि फिन रायजिं बड'लेण्डनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनानै जोंनि बे गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिनानै फैगोन समाव नोंथांमोना जेब्लायबो जोंखौ मदद हेफाजाब होगोन होननानै आसा खालामनानै इसोरनियाव मोजां दावगालांनो हाथों आरो रायजिं बड'लेण्ड हिसाबै जोङो जेब्लायबो समाजाव मोजां खामानि मावलांनो हाथों रायजिं बड'लेण्ड हिसाबै जों जेब्लायबो गोग्गो समाज दानायाव हेफाजाब खालामनो हाथों रायजिं बड'लेण्ड हिसाबै बयबो अनसायथों बेहाय खुनु राजनितिनि खोथा गैया बेहाय खुनु धोरोमनि खोथा गैया बेहाय राव हारि धोरोमनि खोथा गैया गासैबो धोरोम राव हारिखौ लानानै गासैबो लिडार्सफोरखौ लानानै गासैबो जिखिनि बिथांमोननि जिखिनि थिखांनांगौ बाथ्राफोरखौ जाहाथे रायजिं बड'लेण्डनि गेजेरजों स्रा स्रा जाहाथे जों मेसेज होनो हायो बेखिनि आसाखौ इसोरनि खाथियावबो आर'ज खालामनानै जों बयनिसिमबो फिन खेबसे गाहाम हामलायथि बावनानै बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।